Panda. I got broads in Atlanta. She took the lean to find. Bilang mo장, bot happy, mo장 bener. Kamu udah pedo? Mama mah pedo, udah, luka di pai. Tanda yang lengkas tuh. Mana? Apa? Tangan dia pergi sana menanya mama itu betul. Virat muda umum terharau urun mungkin deh. Big party sih udah malam muda virat. Karena musik dia. Buria. Sirsa berefil lebai, sirsa ko naide mabaidi. Fora daya daya geran sana dong दै गैया ओंखायनो बेबायदि अन्थाइ दै थाबाथाय बिराद बरिया नुखायो बेयाव गोथांहै नैबे दलं एथिं पिकनिक जाग्राफ्रा खावगासिनो नै पिकनिक जाग्राफ्रा बरिया हाजो खाथिखानो हाजोखौ ओरैबायदि समायना नुखायो अरुणाचल सिरसा ओरैबो बिसनाथ नोङो बिसनाथल' दैया गोथांखा Halo. Hah? Hah? Sanjang. Ini sih. Boleh. Ada. Dia
ओरैबायदि मोजांनो सारा नायना खालाय बिराद मोजां ada goi dong dah मोजां गैला फान गैयालै बेयाव बै माबासो मोनगोन गय जानो बेथ' साद्रि बाजोबनाय गोजासो बेखौ जाजाया बिसोर माबा सनजिब्ला फैयाखैना सनजिब्ला गय जानि